So hello लोगोफोर बराबाय नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव आदसा बड'लेण्डआव मा जालायबाय थादों जेनेबा सोरबा एक्ट्रेस जानो गोसो सोरबा एक्ट्रेस खालामनो गोसो सोरबा लेंहरो थाखा फैसा होगोन होननानै सोरबा थाखा फैसा होनानै हाबगोन होननानै थाङो बा सोरनिबा बिनानाव बा आंनि बिनानाव जा नोंथांमोननि सोरबा सासेनि बिनानाव थ' बे समाव जों बहुद साननांगौ जाना फैबाय बे दानि जुगाव मानो होनना बुङोबा दा जाफुबाय थानाय जिथुनाखि भाइराल बेफोरखौ नायनानै साननो गोनां जाना फैबाय कल रेकर्डखौ खोनासंथाव जाया मिथिबाय कल रेकर्डआ ओरैबायदि गाज्रि कल रेकर्डआव खोनासंनाय बायदिबा बिथांमोननिनो गाज्रि आखुयै रायलायनाय आरो बिसोर एक्सपिरियेन्स जाखानानै रायलायनाय माने एसे गोबावनिफ्रायनो बिसोर माने फन रायलायबाय थायो SMS गेलेबाय थायो बेनिखायसो फन रेकर्डआव डाइरेक्ट बिदि रायलायनो हायो बिसोरो नोंथांमोनाथ' खोनाजोबखाबाय बयबो जा ब्रादार जन कार्जिया फंनैसो बाथ्रा होनदों थ' मोजां मोनदों आङो ब्रादारनि बिबुंथिखौ नोंथांमोनाबो खोनासंलादो ब्रादार जन कार्जिया जा मा बुंदों आं बिथांनि फल'वार आरो बिथांनिफ्राय भिडिअखौ लानानै हगारनाय जादों निमाहा बियो रिआपल'ड खालामनायनि थाखाय संसाराव बिदि सोलिबाय थानांगौबा फिल्म इन्डास्ट्रिया मोनसे मोजां जाखांलांनाय नङा दानि जाखांफुबाय थानाय एक्टर एक्ट्रेस लाइमोनफोर गासिबो बिदि आखुखौनो लालांजोबगोन जुदि मेन गुदियानो बिदि जालांबा भिडिअआ बोरै मोजां जानो नङा होमबा लोगोफोर नायलांनानै नोंसोर मा सानो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सिखारनायाबो बांद्राय गोबाव जायाखै आंबो मेगनाबो एसे नै माबा जानानै दं दा खोथाया जाहैबाय आङो दिनै सिखारनाय लोगो लोगो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो आं माखासे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे रल प्ले खालामग्रा बिसोरखौ आं नुनो मोन्दों स' आं बे बुस्थुखौनो आं होननो सानो जे अनिल जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि सर्ट मुभियाव हु इज अनिल सोर अनिल अनिलखौ नोंसोरसो बानायदों नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजौआव लांहोदों दिनै नोंसोरनो भुगि मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दं नोंसोरसो लांदों दिनै मा नुनो मोनखो बेखौ दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो मा लाब दं आरो मोनसे खोथा खोनासं गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जानला मानला एक्टर जानला मानला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो लिंहर इनभाइटेसन खालाम फिल्म अफार हरबानो दाथां रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों फिल्म अफार हरबानो दाथां बे 1000 2000 3000आ ओरैनो फैखायो खामानि मावबानो जेबो नङा मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दङ दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो खस्थ' खालामनानै मावहैथों दिनै मा अडिअ भाइरेल जाखो बेथ' बिराद गाज्रि होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगारहरनो गिगोन होमबालाय लाब गैया
बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया दिनैनिफ्राय बाद हो नाम लाथ'बला आङो माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो जेबो लाब गैया जेबो लाब गैया नोंसोरसो थोनहरदों दा नोंसोरनो भुगि नोंसोरनो थोनहरदों गोजौ लेभेलाव नोंसोरनो भुगि दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन आरो नोंसोरनो अडियेन्सनो पाब्लिकनो एक सेकेन्डबो नाङा नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय एक सेकेन्डबो नाङा मारै एक सेकेन्डबो नाङा जै बिसिनि मुभि नुबाय बिसिनि फिल्म नुबाय स्लाइडल' खालाम मबाइलखौ नायनांगौ दरकार गैया भिउ थाङाबानो जायो नोंसोर मा सानो नोंसोर हट कमेन्ट्सआव थैंक यू सो मच